हेल' सोनाफोर गिबि गिबियावनो आं नोंसोरखौ अननाय सिबिनाय जासिहरलायबाय दे सोनाफोर। दिनैनि दिनाव बिराद दुखुनि बाथ्रा दे सोनाफोर। दिनै मादैनि ब्लगखौ नोंसोरो अननानै जोबजासिम नायलांदो दे। आं मा फोरमायलाङो बे ब्लगनि सोमोन्दै। आंनि हौवानि बिबौ जानाय सोमोन्दो, आंनि बिहावनि बिबथै बोरायखाबायमोन आरो सिबाय, दिनै थैबाय आरो बेखौ जों नायनो ओंखारबाय सनाफोर। बिनि काहानिया बिराद दुखुनांथाव सनाफोर। नोंसोरो भिडिअखौ जोबजासिम नायबा आंनो फोरमायलांजोबगोन दे सनाफोर। थ' बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामलांदिनि दे। दिनैनि दिनावबो आंजों लोगोसेयाव नोंसोरो थाफादोलाय दे सनाफोर दसेखिनिखौ। ओंखारबायानो सनाफोर जोङो नायनो थांनो। बे आबौनि सोमोन्दै आङो फोरमायलांसै दे। बे आबौआ फिसा हौवा साथामबो, सोरबा इन्दिबाव थांनानै मायनानै सोरबा बुथार जाबाय, सोरबा माबाय, न'खराव सासे बेमार जानानै थैबाय, सानैयाथ' बायह्रायावनो गोमाबाय, बिनि डेड बडिबो गैया, जेबो गैया, सिबाय अन्थाव बाथाव। बेजोंनो बे संसार सोलिलाङो। दा बे फिसाज्ला सासे थानायनि थैनायनि रान्दि बिहामजोजोंनो आबौआ ज' थायो आरो फिसा हिन्जाव, गावनि फिसा हिन्जावखौबो बिलाइदोंमोन, आंनि बिखुनजो जानाय। बेहाबो फिसाय गोमा जाबाय, गथ' सासे दंमोन, गथ'आबो गोमालांबाय सिबाय। दा न' खाथियावनो बे हारसिङै लुनानै थायो। बे बिखुनजोआनो नायनाय जायो आबौखौ आरो बिहामजो रान्दिनि। बे बिहामजो रान्दिनि फिसौ हिन्जावसाखौनो बियो मोसौ फानै माबा फानै फोरों दा MSc पास खालामबाय दे सनाफोर बटानियाव। बे आबौनि सोमोन्दैनो आं फोरमायलांसै दे, बोरै थैदों, बोरै मारै सावगोन, बेखौनो नियम निथि, बर'नि नियम निथिखौ आङो देखायलांगोन दे सनाफोर। नोंसोर अननानैल' भिडिअखौ जोबजासिम नायदो। थांगासिनो दङ जोङो। ओंखारबाय जों नै थाबायबाय थांसै, बरन बावनो नागिरबायनो। फैबायानो नै रायजोफोर जमा जाबाय। सनाफोर फिसाजो आइया बेनो। नोङो बै न'आव बारान्दायाव थांनानै देलायनानै एसे फुननानै फैदो, फैनानैसो दा उनावहाय खालामदो। नों देलायहैगोनल'। बिहामजोआ बेनो। मा बै दै दौनाय गारनाया बै दोस्रावआव गारहर। फिसौजोआ बेनो। सासे थिनहरबानो जाखाबाय दा। बेलासि माबानो दाखालि मिटिंनिफ्राय हाबबोदों। थाबाय हायो, जानो हायो, इसेबां माबा नङा। दिनैहाय नांगौ नै आं बाथाबारियावसो फैदोंमोन, सासे आयं थैदोंमोन नालाय। मानसिया बैसोबो जाबायना, दानि बिसोरदि इसिबां जोंबो जाखाया। आंनि 12थायाव हास्लाबला। कार्तिकनि मैया 12 ना? कार्तिकनि 12 मैया। औ माबा आसिननि 12 थारिख ना मैया? दिनै 13। मैया 8 बुंलांदों। 8 जाजोबाखै दे। स्मार्ट मिटारा गाबोननिफ्राय बिहाराव दांथारगोन आन्दलना। स्मार्ट मिटारनि थाखाय
बर' लांनोसै नै जोब्बायानो ससानाव लांनो नागिरबाय आबाद इरि मावनानै जाबोदोंमोन नों बयजोंबो सिनाखि आरो गामिनि मानसिफोरजोंबो बिदिनो मिला बिदि बयजोंबो रायजो जादोंमोन मा खालामनो नोंहा फिसा फिसौबो दंमोन दिनै फिसाला सानै आरो सानैयाबो गैया जाबाय दा मा खालामनो दा नोङो नुयोमोनब्ला मोजां जागौमोन दा बेखायनो आं बारा गोबाव बुङा जाहाथे नोङो सोरगोआव गोजोन थाहैनानै जाहाथे सोरगोआव रायजो मोनजायो आरो बेनिफ्राय देनांफोर मानसिनि जोनोम लाबोनानै मोजां होननानै आं बेखौनो आसा खालामो आरो इसोरनाव आर'ज गाबो दिनै नों बिहामजो फिसा गालांबाय फिसा फिसौ गालांबाय आरो बाय भागिखौ एंगारलांबाय मा खालामनो नोंनि जिउआनो बेनोमोन नामा जों मिन्थिनो रोङा इसोरसो मिन्थिसिगौ जेखि जादोआ मानो जाहाथे नों खस्थ' मावनानै जाबाय थैनानै उजिबा मोजां उजिथोंसै फिसा फिसौ ग्रें ग्रें लांसैनो नै ससानाव सावहैनोसै रायजो राजा बयबो बुंदो आलो गोजोनै थैनायनि नालाय नै जोंहा न' बां गासिबो सुस्रांजोब्बाय जि जोम सुस्रांजोबनोसै बिनिफ्राय जैग' सावनोसै जैग' सावनानैसो दा ओंखाम ओंख्रिखौ संगोन जोंहा दै सान्थि सारनानैसो अरदाब अला नै फुस्रांजोब्बाय न'खौबो फुजोबनोसै न'बो फुस्रांजोब्बाय नै जोंहा सनाफोर बयबोथ' मिथिखागौ बर'नि नियमाव बेबायदि दं होननानै नारजि लाबाय माइरं लाबाय नै दै सान्थि लाबाय थुलुसि जाय सावनानै फैयो बेखौथ' दरखंआव नारजि अरगार हरनानै गारनांगौ दै सान्थि सारनानै लानांगौ बेखौथ' बयबो मिथिखायोना जाहैबाय होमबाबो आं खोन्थाबावबाय दे सनाफोर जैग' होबायनाय जोंहा सदन जानायनि न'खर गासिबो बाय बाहागि जमा जानानै जानानै थांनाय बाथाबारि गामियावनो जोनोम मोननाय रायजो जानाय नामाव खारि जानाय दै सान्थि लानानै थांसै नै नोंना न' सदन खालामहैजोबनोसै रायजोफोर
आं भिडिअ'खौ दिनैनि भिडिअ'खौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय दे सनाफोर।